दिनैहाय नैबे आइफवालियाव सफैलायबाय लोगोफोर माने बेहाय दिनैहाय प्रग्राम जानो थांगासिनो दङ दिनैनिफ्राय अपेनिं आरोखि ना आइफवालि पिकनिक जाग्रा सानैसोनि सायनासालि नैबे बुहुमा मादि सानदों सुबुंनो गावनि बे जिउखौ सानैसोनि सायनासालि नैबे बुहुमा मादि सानदों सुबुंनो गावनि बे जिउखौ सानदों नामा नों गावखौ अराय सम जोरनानै थागोन जोंनि जिउआ बुहुमाव आलासि बायदि सानदों नामा नों गावखौ अराय सम जोरनानै थागोन जोंनि जिउआ बुहुमाव आलासि बायदि सानैसोनि सायनासालि नैबे बुहुमा मादि सानदों सुबुंनो गावनि बे जिउखौ सानैसोनि सायनासालि नैबे बुहुमा मादि सानदों सुबुंनो गावनि बे जिउखौ गोसोखांफिनदो दे बुहुमनि बिदा फंबायफोर गोसोखांफिनदो दे बुहुमनि बिदा फंबायफोर गोबाव गैलिया संसारा जोबथारसिगोन गोबाव गैलिया संसारा जोबथारसिगोन सानदों नामा नों सुबुं बुहुमखौ गोबाव जोरबावगोन सानदों नामा नों सुबुं बुहुमखौ गोबाव जोरबावगोन सानैसोनि सायनासालि नैबे बुहुमा मादि सानदों सुबुंनो गावनि बे जिउखौ सानैसोनि सायनासालि नैबे बुहुमा मादि सानदों सुबुंनो गावनि बे जिउखौ हायना गोनां संसारनि आखल आखुआ हायना गोनां संसारनि आखल आखु
सफैलायबाय लोगोफोर माने बेहाय दिनैहाय प्रग्राम जानो थांगासिनो दङ दिनैनिफ्राय अपेनिं आरोखि ना आइ फवालि पिकनिक जाग्रा जायगाया दिनै अपेनिं खालामजाबाय दा बेवहाय जोंबो मोनायाव फैदों आरोखि ना दा मोनायाव गोबां एक्टर एक्ट्रेसफोर फैगोन आरोखि ना गान खननो थाखाय दा बेहाय आंबो सफैनानै दङ बेनि थाखायनो नोंथांमोन आं भिडिअखौ देखायलांसै नोंथांमोना नायलांबानो जाबाय दा मोनानि सम आरोखि ना मोजांबो नङा जानो हागौ आरो दस्रा दिनाव आं देखायलांफिनगोन नोंथांमोना जायखिजाया नोंथांमोना नायलांबानो जाबाय जायगाफोरखौ बिराद मोजां मोजां डेक'रेसन खालामदों नोंथांमोना नुहुरखाबाय हनै दा आं देखायलांनि दे लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय गोबां मानसि फैलागासिनो दङ नै मोनानि नाइट माबा जागोन आरोखि ना आङो देखायनि नोंथांमोना गोबां सेल्फि लागासिनो दं आरोखि ना दा मोना जाबाय नालाय ओंखायनो सायनासालि नैबे बुहुमा मादि सानदों सुबुंनो गावनि बे जिउखौ गोसोफाफिनदो दे बयबो स्रांनि लामाया बयबो आखाइखौ लाहो लक्ष्मी माबायदि मोनदों आइफवालियाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों एक्चुअली गिबियावनो आइ आफा बिदा बिनानाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय दिनै आइ फवालि पिकनिक स्पट ओपनिं सेरेमनियाव फैनानै आरो नोंथांमोननि बेयाव प्रेजेन्ट जानायखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों So I would like to thank to iFwali organizer and the registrar for inviting me here. Thank you so much. And also big thanks to my parents, mommy and papa, my father here. They always support me. Thank you so much. So I wish नोंथांमोना आंजों मोसाफागोन आरो इन्जय खालामगोन ना मोसाफागोन I love you all जय बर' हारिनि जय iFwali Thank you so much गोजोननाय थाबाय बिनानावनिसिम बिनानावा मोसाबावगोन जोंजों 20तासो रेडि खालामनानै फैखादों जाहैदों रंजागोन ना दान्दिसे जिरायथ'नो थाखाय खावलायबाय जोङो दा मेथाइयाव फैदिनिलाय ना जोंजोंनो लेंहरजानाय सासे